बिगियानारि आदबजों जायगानि मागुर सिंगि थुरि आरो थेंगोना ना दिहुननानै गाव आथिङाव गसंथानो हानायनि बिदिन्थि होदों बाक्सानि सासे सोलोंथाइ गोनां लाइमोना। ना फाननानै बोसोराव 8 लाख रांनिबो गोबां रां खामायनो हादों। बिगियानारि आदबजों जायगानि मागुर सिंगि थुरि आरो थेंगोना ना दिहुननानै गाव आथिङाव गसंथानो हानायनि बिदिन्थि होदों बाक्सानि सासे सोलोंथाइ गोनां लाइमोना। सरकारि साख्रिनि उन खाराबालासिनो न'आवनो जगायदों ना फिसा दिहुननायनि खामानि। ना फाननानै बोसोराव 8 लाख रांनिबो गोबां रां खामायनो हादों। बाक्सा जिल्लानि बागानपारा बेंखन मावखुलिनि सिङाव थानाय बनगावनि बे लाइमोननि मुङा जादों जोंसार बर'। 2017 मायथाइयाव नलबारियाव आसाम कृषि बिगियान केन्द्रनिफ्राय सोलोंथाइ मोननानै जोंसार बर'आ जायगानि मागुर सिंगि थुरि आरो थेंगोना नानि फिसा दिहुनबोगासिनो दङ। थांनाय समाव मागुर सिंगि थुरि थेंगोना नानि फिसाखौ रायजोनि बायदि जिल्लाफोराव दैथायहरनायजों लोगोसे मणिपुर आरो मेघालयआवबो दैथायहरनो हादों। आथिखालाव जोंसार बर'आ मागुर 2 लाख, सिंगि 7 लाख, थुरि नानि 1 लाखनिबो गोबां फिसा दिहुननो थाखाय थिरांथा लादों। खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आंनि मुङा जोंसार खुंगुर बर', भिलेजआ जाबाय बनगाव सलमारि। ओरैनो आं दा मागुर सिंगि आरो थुरि नानि ब्रिदिं खालामो आरो ओरैनो माबा रौ मिरगा भौकाफोरखौ स्पन लाना फैनानै बेलेगनिफ्राय बेखौ इयाव निजि फिंगारलिं खालामनाबो फानो आरो निजि गोदोर फुख्रिबो दोङो नालाय गोदोरैबो फिसिनाय जायो आरो। ओरैनो हा हिसाबै मथा मथि 25 बिगानि सायाव ओरैनो जोंनि डिपार्टमेन्ट हिसाबै फिसारि डिपार्टमेन्ट हिसाबै दै वाटार एरियाखौ हमो नालाय 19 बिगा जायो आरो वाटार एरियाया मोनबादों। गंबेसे फुख्रि दं? गंबेसे फुख्रि दं? मोनबा फुख्रिजों। मोनबा फुख्रिजों। मा ना दं दा बेवहाय? दा ओरैनो फार्स्टआवनो थाहैबाय भौका, रौ आरो सिलभार, मिरगेल, कमन बेखिनि आरो। जेराव ओरैनो खरसा सरसा दानै दुनै मथा मथि 8 लाखसो ओरैनो इजि थालाङो आरो दा। बे ना फिसिनायनि सोलोंथाइखौ बबाव लादों? सोलोंथाइया आं ओरैनो निजेबो इन्टारेस्टिं दं नालाय बेलेगनिफ्रायबो नुदों। ओमफ्राय ओरैनो मागुर सिंगि फुवान जि बानायो इयो थारमाने आर्टिफिसियेल सिस्टेमथ' माबा बेखौ ओरैनो सुइजारिं टाइपसो बानायनाय जायो। बेखौ आङो नलबारि डिस्ट्रिक्टनि केबिकेआव ट्रेनिं मोननाय जादोंमोन आरो सानब्रै। बेयाव लानाय जादों ट्रेनिंखौ। बायजोनिफ्राय सार फैदोंमोन उरिष्यानि, बेजों लानाय जादों। नायाथ' जोङो लकेल मार्केट ओरैनो लकेल बेफारिफोरा ओरैनो दैलि लांफायो फुख्रिनिफ्राय। ओमफ्राय आरो जोंनि नै खाथि घग्रापारायाव ओरैनो दाग जायो, बेयावबो दागावबो लांनाय जायो माजे माजे। बेखिनियानो आरो ओरैनोथ' बिहुफोराव बुहुद सेल जायो नालाय लकेलावनो जोबो। ना फिसाफोरखौ बबाव फानहरो? ना फिसायाबो ओरैनो जोंनि रङियाव बाजार दङ नालाय बे रङियानिफ्राय बेफारिफोरा लांफायो, आं निजि लाङा। ओरैनो बेफारिफोरा फैनानै लांफायो, बिसोरो कुइन्टेल सिस्टेम बायना लाङो।